माने आंनिबो भुल दं आरो ना ओमफ्राय माने आंखौ दासो निउसाव माने होदो आरो आं माने हारसा हौवाजों हाबा जादोंमोन बेनिफ्राय बे आंखौ निउसाव दां माने इनि गासै बुंनायफोरा माने मिसा बाथ्रा आरो आंनाव मोनसे मोनसे माने प्रुफ दङ आरो ना इया माने अलरेडि माने गथ' सानै आरो हिनजाव दङमोन बेनिफ्राय आंखौ बिदिनो ब्लेकमेल खालामनानै बुयै बुयै हाबा खालामदोंमोन दा हेल' लोगोफोर माने नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय आरोना दिनै माने भिडिअखौ एसे फुङाव लानाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' माने बे भिडिअखौ फेसबुकआवबो नुबाय जानो हागौ आरोना ओमफ्राय बे आब' सासेया मा होनदों बे भिडिअखौ नायनानै ला आरोना माने बे हारसा हौवाजों हाबा जादोंमोन आरोना हाबा जानानै दा माने बुबाय थायो होननानै बुंदों आरोना हारसा हौवाया आरो नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो मिथिनानै मोनजोबगोन आरोना माने जोंनि बर' सेंग्रा बा सिख्लाफोरा हारसा हिन्जाव हारसा हौवा लानांगौना लानाङा बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबा मिथिनानै मोनगोन माने बांसिनानो माने जोंनि बर' हारिनि जाय हिन्जाव लाङो हारसाफोरा माने हारसाखौल' होनाखै दै माने बर'नि अनगा माने गुबुन जाथिजों हाबा जाहैनायफोरानो माने गोबाङानो बेफोरबायदि थैनाय मानाय बुथारजानाय बेफोरबायदि खोनाबाय दङ नालाय बेखायनोसो आं बुंदों आरोना जोंनि बर'फोरा माने बिसोरनि जाथिखौ लाबोबा माने जेबो खालामा दै ओमफ्राय जोंनिफ्राय बिसोरो जुदि जोंनि बर' हारिनिफ्राय लाङोबा माने उनाव माबा मोनसे खालामो आरोना ओंखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै लाग्रो आरोना नायबासो मिथिनानै मोनगोन आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना आरो एसे अखाबो हाबाय दङ दा माने ओंखायनो एसे थिंनि नयसबो खोनानो हागौ आरोना माने अखा हानायनिखौ हेल' खुलुमबाय आदा इयो निउसखौ हिरि माबायाव नांदोंना आदा माने आङो मोनसे निउस होनो सानदोंमोन आदा औ होनो हागोन दा मा निउस बा माने आङो माने आंनिबो भुल दं आरो ना ओमफ्राय माने आंखौ दासो निउसाव माने होदो आरो आं माने हारसा हौवाजों हाबा जादोंमोन बेनिफ्राय बे आंखौ निउसाव दां माने इनि गासै बुंनायफोरा माने मिसा बाथ्रा आरो आंनाव मोनसे मोनसे माने प्रुफ दङ आरो ना इया माने अलरेडि माने गथ' सानै आरो हिनजाव दङमोन बेनिफ्राय आंखौ बिदिनो ब्लेकमेल खालामनानै बुयै बुयै हाबा खालामदोंमोन दा जोंहा न'नि मानसिफोरा गासैबो माने इनि सायाव माने निउस होनो नागिरदों आरो हारसानाव जादोंमोन ओमफ्राय हारसानिफ्राय फैदों हो माने हारसानिफ्रायनो ओंखारबोबाय माने गारनानै फैबाय हारसाखौ माने इया हिनजाव दङ माने हिनजावाबो खदाय अखान्थि खालामबाय थायो आं मैया न'आव थांदोंमोन माने थांनायाव आंखौ माने बया माबा खालामदों खदाय माने नांलाय खमलाय जायो ओमफ्राय आं उन्दैखौ मोजां बुजायनानै जिहेतु नोंहा जेनेबा बाबु सानै दोङो आरो हिनजाव दंखायो नों इसोरजोंनो मोजाङै जादो आं न'आव थांनोसै होननानै आं न'आव फैदो बेनिफ्राय बियो आंखौ दा माने बया माने ओरै खालामनानै आंखौ निउसाव होदो इयो निउस ओंखारदों असमिया निउसाव मा होननानै आं नोंथांनो हरनो हागोन नामा वाट्सएपाव नोंथांनो आं निउसखौ हरनो हागोन नामा वाट्सएपाव माबायदिबा निउसआ नोंथाङा नायना लादों ओमफ्राय आं दा माने इनि सायाव होफिननो सानदोंमोन जोंहा माने फादार मोना गासैबो न'नि बिब'मोना होनो सानदों आरो ना इयो आंखौ माने बुनानै बुथारसिगौमोन सानसेखालि केसआथ' अलरेडि होनाय दंखायो आदा होनाय दंबा प्रेसार खालाम केसखौ माने नै आं बुंनि आदा माने केसआथ' जोंहा माने आंखौ इयो सानसेखालि बुयै माने बुथारसिगौमोन आंखौ बेनिफ्राय आंनि प्राइभेट पार्टआव बिदि माने एटेक खालामदोंमोन दे आदा हादोंमोन ओमफ्राय बिसानि बिबाजैया आंनि मबाइलखौ अलरेडि दाय बुख्रुबजोबनानै होखाजोबदों बियो ओमफ्राय बिनि उनाव बिसानि बिबाजैया आंखौ बुनायखौ नुनानै ओमफ्राय जोंहा फादारनो माने खोन्थाहरबाय नोंसानि फिसाजोखौ बुथारसिगोन दादा नोंसानि फिसाजोखौ फैनानै लांफैदो होननानै ओमफ्राय जोंहा बाबाया हिदिना गुवाहाटि थांदोंमोन ओमफ्राय जोंहा जेथा थायोना गुवाहाटियाव थांदोंमोन ओमफ्राय जोंहा बाबा मोना 6थासोआव मोनानि 6थासो बाजियाव जोंहा बाबा मोना माने न'आव होसोलांबाय ओमफ्राय आंखौथ' बुनाय थै गनाय नुजोब्बायना थांनानै ओमफ्राय लोगो आंखौ लानानै ओमफ्राय माने सिसि केमेराया बुख्रुबदो मादो होनना बुंदो जेनेबा आंखौ बुथारसिगौमोन ओमफ्राय मेडिकेल खालामनायाव गासै रिपर्ट ओंखारजोबदो माने आंखौ जेन'का रखम बुदो बिखौ हैबाय थानायावहाय थानायाव केस हैनानै आंखौ न'आव लानानै फैबाय बाबा मोना न'निफोरा आदा मोना जोंहा ओमफ्राय बिनि उनाव केस होनानै ओमफ्राय बेखौ पुलिस एडिसनेल एसपि सारमोना नागिरबाय असि सारमोना गासिबो नागिरनानै ओमफ्राय बे खारखुमानानै थाबाय सानबासो खारखुमानानै थाबाय बे न'आव थानो हायाखै आरो थानायाव माने हाजिर जानो बे जायाखै ओमफ्राय अलरेडि माने केसआ रेजिस्टार जानोसैमोन ओमफ्राय आंहाथ' मबाइल गैला न'आव ओमफ्राय बे आंखौ थगाय उनाव बेलेगनिजों कन्टेक्ट खालामनानै आंखौ माने लिंहरफिनबाय खुलुम होननानै गाबै आथिं हमना खुलुमना ओमफ्राय आं न'निफ्राय खारखुमा लांफिनबाय माने आंबो माने एसे जाबाय आरो जेनेबा इथ'खौथ' बासायनांगोन दा बिदि होननानै केसआथ' रेजिस्टार जादोंमोन नालाय ओमफ्राय बे आंखौ थगाय लांफिननानै आंखौ केसखौ उथाय होबाय उथाय होनानै न'आव लांफिननानै आरो आंखौ माने बुफिनबाय थायो माने मेन्टेलि आंखौ बिराद टर्चार खालामो ताला मारि दोनो बाहेरखिजा आंखौ बर'बो थांनो होआ मबाइल इन्सटाग्राम नायनो होआ फेसबुक सलायनो होआ
ओमफ्राय आं एसे माल दंमोन दिनै लाबोजोब्बाय ओमफ्राय दा बे आंखौ निउसाव होना होदो गाज्रि माने माबा खालामदो आरो गाज्रि माने सब बाथ्रायानो नंखाय गोजाजोब गासैबो माब्ला हाबाया माब्ला जादोंमोन हाबायाथ' दिनै मास मोनबा 6 मास ओरैल' जाबाय मिथिखाया बेखौ हिनजाव दं होननानै गथ' दं दोङो ओमफ्राय आंहा अलरेडि आंहाबो सासे नारि दंखायोमोन हासबेन्ड दंखायोमोन माने जिदिना खारनाय जादों हिदिना आंनि गाज्रि माने फट' इदि लिरनानै इयो आंनि फेसबुकाव होदो आंनि मबाइलखौ हेक खालामना लाजोबदोंमोन ना गावगायनो नुनाय बिराद नाखौ माने बिराद बुखायो मिथिखायो आंखौ हाबा जायो होननानै बिराद बुयो ओमफ्राय हिदिना आं खारनाय जायामोन इदो आङो जोंहानि आयं लानाव थाङो जोंहा बाबा मोना होनबाय आरो आंखौ नोङो गुवाहाटियाव आयं लानाव थायो थां जोंहा माने निजा जेथा दोङो गुवाहाटियाव थाङो होननानै आंखौ बरमानिफ्राय आंखौ जरदबस्ति गारियाव सोना लांदो गारिखौ लक मारिदो ओमफ्राय जोंहा गुमै जोंहानि हासबेन्ड मोना आवग्रिदोंमोन बिखौबो इयो गारि एक्सिडेन्ट खालामलांदो आंनि हासबेन्डखौ गारिखौ सस्त्राय होनानै खुनलायनानै लांदो आंखौ बेलाय मसलपुराव आंखौ बिदिनो फेसबुकाव मेसेज खालामदा ओमफ्राय बिदिनो मोजां गोदै बाथ्रा बुंनानै आंबो लोगो बायदि रायलायबाय थाबाय ओमफ्राय बिदिनो सानैबो माबा लांबाय आरो बिनो आंनो भुल जादों आरो गनायनाय नङाथ' आदा खिन्थु नुदों आदा दाइसिनि हारसा समाजा लोगो निउसाव होदो नोंगोन दा जोंनि माने बर' होननाय लोगो डाइरेक्ट माने इसोर मिथिखायो जुनथु सुबर्नआ होदो निउसखौ आं मिथिगो माथोखौ हमनो हादो इ माने अलरेडि मिथिखाजोबो आरो ना अनुपमा बरुवाया बिदि बया मानसि आरो मसलपुराव इया कुनु दिन माने सिगांनिफ्रायनो रावदोबो रिलेसन गैखाया माने जोंनि बर' सिख्लाफोरखौ आंल' नङा आदा आगोलावबो जयसिं ब्रह्म होननायनि भागिनाखै माने इनि जिन्दगि बरबाद खालामखांखाबाय इयो आरो बुहुत माने बर' सिख्लाफोरनि जिन्दगि बरबाद खालामदो इयो सिगांबो होमबाबो मिथिखाबाबो माने जोंनि हारसा समाजा इखौ सापर्ट खालामनानै दिनै निउसाव होनानै होदो आं फन खालामबाय थादों आंनि फनखौ रिसिभ खालामाखै दायो निउस लाइभनि निउस इन्टु रिपर्टारा होदोंमोन इ माने आं रिसिभ खालामाखै आरो ओमफ्राय नोंनि नाम्बारखौ जोंहानि आब'आ हरदो ओमफ्राय आं आरो कन्टेक्ट खालामबाय आरो नोंथांजों पुलिसनो खानाय दोङो इयो आंखौ पुलिसनि सिगाङाव बुला होननानै लिरनानै लाना फैदो थानायाव नंगौ दे बुहुत माने जोंनि बर' सिख्लाफोरा बर' हिनजावफोरा बिदिनो आरो गुबुन जातिखौ फोथायनानै माने निजिनि माबाखौ बरबाद खालामना लायो उनावसो पस्तायो बेखौनो बुंनो सानगोन आरो आं दा जेनेबा मानसि दिन माने बिदि नों भिडिअ हर दे जोङो होगोन दे आरो नायग्रोनानै ओमफ्राय जिखिनि बुंदों जेनेबा नोंनिफ्रायनोथ' क्लियारथ' नैबे जोंहानि फादाराबो रायलायगोन जेनेबा दा जि बुंनाय बेथ' क्लियार नङा होमबा आगोलनि फिसायालाय नोंनि आगोलनि फिसायाथ' आंखौ लाखाला थानायाव लिरना फैखादो आरो जोंहानि जिथु फिसाजो इयो जोंहानि निजा आब'आ लाखिदो आरो आंनि बिब'नि जाया आं दा न'आव दोङो जोंहा बाबानि रावबो गैया न'आव बाबा आरो आंल' दोङो ओमफ्राय माने जोंहा न'निफोराबो आंखौ लाबोनानै सिरि दङमोन आरो जेनेबा बिदि दोनला दे न'आवनो थाथोसै न'आवनो जाथोसै ओरै होननानै न'आवबो रावबो गैखायाना जोंहा आदाबो फंबायबो गैयाना ओमफ्राय बाबा मोना न'आवनो थाथोसै न'आवनो माबाथोसै होननानै खिन्थु इयो माने दिनै निउस होनानै होदो आरो मिसा बदनाम होदो इनि थाखाय जोंहा न'निफोरा होनदो जोंबो होगोन होननानै आरो इदि बुंदो माने गावाय जुदि मोजांबा गथ' खानाय आरो हिनजाव थाखानायनि उनावबो मानो मालाय हिनजावदो मानो रायलायदोंमोन जेनेबा आरो आंल'थ' नङाना बुहुत जोंबो रायलायदोंमोन गावाय बुंदो इदि होननानै गावाय जुदि मोजांबा गथ' खानायनि मोखांखौ नायनानै हिनजावनि मोखांखौ नायनानै मानो इयो आंजों रायलायदोंमोन खिन्थु आंखौ न'आव फैनाय जादों आरो ना जेनेबा आं होनदो जेनेबा नोंसानि हिनजाव गोदाराबो अखान्थि जानाङा जोंखौ लाना अखान्थि जाबाय थायोना ओमफ्राय आं होनदो आरो नोङो जिमान जि जाबाय नोङो जेनेबा जों सानैबो गारलायलायनोसै आं न'आवनो थाहैनोसै नोङो हिनजाव गोदार आरो गथ' खानायजोंनो मोजां संसारखौ जादो ओरै होननानै आंखौ माने लिंहरफिनबाय थादोंमोन आं थाङाखैमोन दाथ' लोगोफोर माने जाय भिडिअखौ नायदों बेखौथ' मिथिनानै मोनखाबाय माने गावबो हाबा जानायमोन आरोना ओमफ्राय फिसाजो सासे दंमोन होनदों आरो जाय माने हारसा हौवा बेबो हाबा जाखानायमोन आरोना बेहाबो हिनजाव अलरेडि दंखायोमोन ओमफ्राय सानैजों दा मिलायनानै हाबा जादोंमोन होनदों हाबा जानानैथ' दा ओमफ्राय माने दावराव जाबाय थायो बुलायलायबाय थायो होननाय बेखौथ' खोनाखादों आरोना माने हौवा माने बेयो माने हारसा हौवाजों हाबा जाहैदोंमोन आरोना हाबा जानानै 6 माससो जाबायमोन होनदों आरोना 6 मास जानानै ओमफ्राय दा बे हारसा हौवाया माने बिराद बुयो होनदों आरोना बुनाय बे क्लिपआवथ' गाव होननायखौथ' खोनादों जानो हागौ आरोना बे भइस रेकर्डआव आरो गोबाङानो जोंनि बर' हारिफ्रा माने बेफोरबायदिनो माने गुबुन हारिजों मोजां मोनलायो आरोना दासिमबो बेखायनो माने गुबुन हारिजों मोजां मोनलायनायखौ एसे खम खालायनांगौ आरोना मानो होनोब्ला बिसोरो जोंनि बर' हारिखौ माने जेब्ला माने गावनि नांगौ अब्लासिमल' माने मोजां मोनो आरोना जोंनि बर' हारियानो माने बर' सेंग्राफोरानो गोबां दं आरोना बर' सेंग्रा सिख्लाफोरानो गोबां दंखायो बिनिखायनो बुंदों माने गुबुन जाथिखौ मोजां मोननायनिफ्राय गोजानाव थाना आरोना माने गोबाङानो खोनाबाय दंखायो माने बर' हारिखौ माने गुबुन जाथिया हाबा खालामनानै बेफोरबायदिनो बुथारनाय बायदिसिना खालामनाय गोबाङानो खोनाबाय दंखायो आरोना नंगौना नङा कमेन्ट खालामनाय खिथाहर आरोना जुदि आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा हो आरोना नोंथांमोना आरो लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन आरोना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोननो थाखाय
आंखौ नेनानै थाबानो जाबाय बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय